मासाव दिनै सिनिनि youth generation dok जों समाजनि कखनाया समाज बाय दं यानबायनो दिनै न youth generation dok आलका सामुंगो गदालजाक हायकेबो सामुं थामियाव गदालजाक जों बिबिनो ताबुक जिनि मैक्सिमाम youth जों नुखांगे बिसिबां जिनि youth dok जों ड्राग बाय कुबुलजाक सामुं थामिया बाय कुबुलजाक तो आबोनि बिसिंगो जों youth जति जों youth dok सहायनि तंहांगे समाज बायके रांनाय एलाका बायके रांनाय दिनै जे अकरा रखजना आसामानि जे सुनु फोरोंमानि जों दिनै अकरा रंनि सिनि कखनेन बागनो दिनै अ समाज अ सोसाइटी अ बंश जों दिनै मावो हायकेबा हदायगिरि फेस्टिवल अ पान्दाव फायमानजा फायजाक दिनै कास्को रायपुरसननि अकरा दिनै आसुकफां फायमानजा फायजाक दिनै 42 अमरपुरनि मानगोनां एमएलए दिनै सार रन्जित दास महोदय फायमानजा फायजाक टिडिएडिसिनि दिनै बरंगोनां जों दिनै इएम दिनै मेडाम दलिरियां फायमानजा फायजाक दिनै टिआरपि एनपिटिजिनि डिएलसिनि चेयरमेन दिनै बरंगोनां चन्द्र जयरियां फायमानजा फायजाक दिनै अमरपुर आदि ब्लकनि मानगोनां बिएसि चेयरमेन दिनै रबिन्द्र जमतिया महोदय फायमानजा फायजाक दिनै अमरपुर साब जोनालनि चेयरमेन दिनै बरंगोनां दिनै आदा आसिराम ताय फायमानजा फायजाक दिनै अकरा दिनै मानगोनां दिनै अतिन्द्र रियां महोदय अपान्दानो नायख'थ'के संसानाय जारा कमिटियाव तंनाय ताय दिनै आरक्ष दत्तनि दिनै बंनि बिसिंथि दिनै अपान्दा शान्तिपूर्णभावे पाइनायनि कामगोनखौ पाइनाय आसावो ताय जत्त दिनै मिडिया फ्रेन्ड जत्तनो आंनि व्यक्तिगत अंगै ताय आंनि फेमिलि नंगै नंनो जत्तनो खा काहाम ताय हामजा मुयाफोर पुइलावो अ फेस्टिवलखौ गानि मो फर्स्ट टाइम तो पाइफले हामबाय दिनै अकरा हायको दिनै जारा दिनै पान्दानो संसानाय रंनो इनभाइट रमान बागै पाइफले हामबाय तो पुइलावो जेकुनु जों सामुं खायनायनि थाखाय दिनै पुइलावो समाजनो दिनै प्रथम तान निके दिनै अ जों जेकुनु जिनिस राखना निके पुइलावो दिनै समाज आबोनो जों राखनाय समाज राखेसि पारा राखनाय पारा राखेसि एलाका राखनाय एलाका राखेसि राज्य राखनाय राज्य राखेसि देश राखनाय तो जत्तनि सहयोगिता नांगौ शुधु दिनै अरो जारा कमिटि तंनाय सिमिना जारा जों एलाकाबासि हिसाबै जारा तंनाय रगो जों सापर्ट होना नांगौ फान्ड होना नांगौ तामंके जतनि फान्ड बेसे किसा किसा जिनिस कत रंगै थांगौ तो समाजनि बिथिङाव अनेक किसु सोलोंथाय जारा जों दिनै youth generation तंनाय रग आगामी दिनाव जों दिनै अकरा रग जों अम फोरोंलायाखै हतबा जों सायमांला जे तामनो समाज व तामो जिनिस जों नां जेकुनु निनि मुताय जेकुनु करना थांके जों ताबो जाने youth generation तारो ताबो जे generation तंनाय जों मैक्सिमाम सिया तो आमनि बागै दिनै न जारा संसाय तंनाय 2018 नि सिमिन बरक संसार गायनो तो बंनो पाइपले हामबाय ताम निके अमो कायसा सिरि सिटी इंगै थांनाय बासिनि जारा जों youth generation नरमो कायसा सुननर कायसा सिकाबा सिमुं रमानि कलायो तमनो बिसिङनो जारा जों youth generation तंनाय रबो चिनि कर्तव्य हायके जों स्ट्रंगै अ जिनिस संनो जों फुल्ली सपोर्ट खायथाय ताम निके जों बिभिन्न जागा नुजागो ताबो मासाव जे जागा प्रग्राम थांफुनो जोंले एज ए सोशल वर्कार जों समाज सेविक खायनो जों मासाव दिनै youth generation दं जों समाजनि कखनाया समाज बाय दं यानबायनो दिनै youth generation दं
alka samungo gedaljak haikaba samung hamyaw gedaljak जों बिभिन्न ताबुक जिनि मैक्सिमाम यूथ जों नुखांगे बिसिबाग जिनि यूथ दं जों ड्राग बाय कुबुलजाक सामुं हामया बाय कुबुलजाक तो आबोनि बिसिंगो जों यूथ जति जों यूथ दक सहायनि तंहांगे समाज बायके रांनाय एलाका बायके रांनाय तिनि जे अकरा रखजना आसामानि जे सुनु फोरोंमानि जों तिनि अकरा रंनि सिनि कखनेन बागने तिनि अ समाज अ सोसाइटी अ बंश जों तिनि कमावो तो फायदि जों तुरुक समाज नो रागै एलका नो रागै जों एकटा शिक्षा रयै गताल जिनिस बाय जों दिनैनि अ सानि बिसिं समाय तांगैखे गताल के आसायने बुफां जेमन बेदे गताल का आसायै नायथो के बुबां ताइसे जीवन गताल अ लामानो जों सोलोंथाय जारा तिनि सामुं हान्याव कुबुलजाक नर आगाम दिनो अबार काम खायदि बाहायके जों अ समाज न अ एलाका न अ राज्य न जों मुथाङै नारनाय आबसिनि थानि दायित्व नरक जों जारा जों यूथ जों फानदोके जे दिनो अ समाज अ सोसाइटी रांना हायाके जों बतायबो पिछनो खलायनाय तो अ कसारैनो नरक दिनैनि सिमिनो पान्दासिनि अ फेस्टिवल चेंजांनाय कुनो मिसबिहेवियर खायाकारै कुनो निसाबै जुरुत खायाकारै नर फुल सपोर्ट दुवै निजिनि मेला निजिनि फेस्टिवल होनै नर मने खायै अ पान्दानो नाथक के कुनो गेंजाम खायाकारै नर थानिओ आसास नारगो अ पान्दानो काहाम करं पायरनाय हनै तो अ कसारैनो आनि कक्टे समनो अरं पायरखा हामबाय।